हायो आं होनदों बर' एकर्डआव मा दं मा गैया बेखौ सावरायजायो माया लाब माया लस खालामगोन बेखौ सावरायजायो नाथाय बर' एकर्डखौ नों रिभिउ खालामनो हाया माने एकर्डआ एकर्डखा बे एकर्डआ सोलाय सोल' जाया बबेबा चेप्टारखौ नाङाब्ला बेखौ एकर्डनि सिगनेटरिफ्रासो बुंनांगोन जे बेखौ इमप्लिमेन्ट खालामाबाबो जासिगोन आरो बेबायदिब्ला जोंनि समाजाव जुदि माबाफोर दङब्ला एकर्ड सिगनेटरिफोरजों ज' गासै बर' आफादफ्रा सावरायलायनानैसो बुंनांगोन जे बेखौ नोंसोर माब्रै माब्रै साननानै बिदि खालामखो खिन्थु जों नुनायाव बेखौ बारा मोजां जागोन बायदि नुवाखै होमब्ला देलाय नोंसोर मानो खामामोन बिनि उनाव जुदि गमामायैनो बिसोर सानस्लाबनो हायै माबाफोर गोरोन्थिबो जानानै दङब्ला होमब्ला बुंनांगोन जे बेखौ मावहोजाया आरो जेला मावहोजाया होमब्ला जुदि एकर्ड सिगनेटरिफ्रा सानो जे बे नंगौ होमब्ला एकर्ड सिगनेटरिफ्रासो बुंनांगोन एकर्ड इमप्लिमेन्टेसन मिटिंआव नैबे क्लजखौ नांला बे गैयाबाबो जोङो सोलिनो हासिगोन खिन्थु एकर्डखौ मालाया रावबो रिभिउ खालामनो हाया डेफिनेटलि बे एकर्डआ जाहैबाय स्पेसियेलि बर' हारिनि इन्ट्रेस्टनि बुस्थु स्पेसियेलि जियानो थायाथों मानो बेवहाय सरकारा हारसाफोरखौबो कनभिन्स खालामदों जे नोंसोर गिनो नाङा बेजोंसो बे एकर्डआ मोजाङै मोजां जाबोदों नाथाय बे एकर्डखौ लानानै जेराव मालायनि गैखाया मालाया मोजां मोनखायाखै बेखौ जुदि जोंनि गेजेराव जुदि तर्क बितर्क जायोबाथ' गुबुना सुजुग मोनखागोन चान्स मोनखागोन ओंखायनो बेखौ बर'फ्रासो सांग्रां जानांगौ आरो ओंखायनो आंनिया मा गासै जोंनि बर' हारिनि जायफोर आफाद बर' हारिनि बबेबा बिथिङाव माबा मोनसे मावनो होननानै जायफ्रा गावखौनो बावनो ओंखारबोदों बेखिनिया बर'नि जि बेवहाय माने माबाफोर दं मा होनो आयदाफोर दं बे एकर्डआव बे आयदाफोरखौ जों बोरैहाय मोजां रोखोमनि मावफुंलांनो बेखौसो जोङो सिन्था खालामनांगौ आरो बे जोंनिल' नालाय बेफोर मिडियायाव ओंखारनाया थिग नङा फाबा माबा खालामलायबाय थानाया थिग नङा बे जोंनि न'खरनि बाथ्रा ओंखायनो बेखौ जोङो माने हागौमानि आंनिबा मोनथिस्लाबहोआ जासेसो सिरि सिरि मावनानै लानांगौ खारन बे जोंनि इस्यु मालायनि इस्यु बर' रावा एसोसिएटेड अफिसियेल लेंगुवेज जानायालाय मालाया मानो बेखौ मोजां मोनो बेथ' जोंनिसो बाथ्रा सेपारेट डाइरेक्टरेटआलाय बे जोंनिसो बाथ्रा मालाया बेखौ मानो मोजां मोनो बर' कसारि जागोन दा गुबुनाथ' बेथ' मालायनि नङा बे जोंनि बर'फोरनिसो जे माने सनितपुर आरो बिश्वनाथआ एक्सक्लुड जाथ'नांगौ बर' कसारिनिफ्राय खारन बियो बड'लेण्डआव हाबगोन आरो बेनि थाखाय कमिसन जासिगोन होमब्ला बेवहायनो बुंलायनाय जादों उनाव जे बड'लेण्डआव हाबै माखासे गामि थागोन बे मा जागोन गतिके बेथ' माबा मोनसे लिरनाय थानांगोन होमब्ला बेवहायनो ज' डिसिसन जादोंमोन जे बेवहाय लिरनाय थागोन आंबाय होमबा बेखौ सोनानै हाविबार होननानै कमिसना नायबिजिरखांनायनि उनाव बड'लेण्डआव सोखांनायनि उनाव माखासे गामि जि थालांगोन बेखौ बर' कसारियाव माने नटिफिकेसन होननानै काउन्सिलाव बर' कसारियाव सोफिनगोन आरोखि बियो एक्टआवनो लिरनाय थाखागोन दाबो दं मा प्रब्लेम जाखो बेवहाय सनितपुरनि मानसिफ्रा मोननै सुजुग दं मोनसेया जाबाय बड'लेण्डआव हाबनो मोनखागोन आरो जायफ्रा हाबा बिसोरो बर' कसारियाव हाबनो मोनखागोन जेबो गोनो गोथो गैया बेखौ सोरबाया दा गावखौनो माने मा होनो बिनि दायनिफ्राय बारग'नो बुङोब्ला बेथ' आलादा बाथ्रा खिन्थु बे रायलायनाय खालि इउबिपिअनि लिडारफोर दं मानगोनां मिनिस्वर बसुमतारी अनिल बसुमतारी गाम्बारु मोसाहारि बिथांमोन दङ जोंनि मानगोनां चन्दन ब्रह्म दङ मानगोनां आब' प्रमिला रानी ब्रह्म दङ जोंनि मानगोनां थानेश्वर बसुमतारी एमएलए दङ महेश्वर बर' एमएलए दं आं निजे दं डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दं गतिके इउबिपिअनि प्रेजेन्सआवनो बेखौ नांथ'वा बे बिलखौ लाबोनाङा होननानै मानगोनां चन्दन ब्रह्मआबो बुंदों जे बेखौ नांथ'वा बेवहायसोना बिसोरो मुर्ति सावलायनाय मा सावलायनाय जादों ओरैनो जायाखै डेफिनेटलि लासित बरफुकना जुदि बिमायखौ खरं जावनायाव माने जिरायनायनो जुदि दानस'नो हायोब्ला मोनसे रायजो मोननांगौखौ बिसिनि सिगाङाव नांला होननायावथ' थुंग्रिजों गोदनाखौ दानस'नो माने गोदोनि दिनावबो गोसो जाखां बेजोंनो जोंनि इउबिपिअनि आन्डाराव थानाय बर' रायजो राजाफ्रा बिपिएफ पार्टिखौ दिनैहाय माने मोनसे खुद्रिनायजों बेफोरबायदि खालामनायसिम सौहैनाया आन्दोनि बाथ्राया बे आरोखि आं दिनै थाल्ला थाल्ला बुंबाय मानो बेफोरखौ मोनथिना लानायाबो मोजां जोंहा संबिधान दंखायो संबिधानाव 6 शेड्युल दं 6 शेड्युलखौ बोदलाबानो नोङो नुगोन 1 नाम्बारावनो बे लिरनाय दं जेखौ पेरेग्राफ होनो इंलिसाव 1 नाम्बार पेरेग्राफावनो प्रथम माबायावनो खोन्दोआवनो लिरनाय दं ओमफ्राय बे प्रथम खोन्दोनि लिरनाय दं होननानै नागिरनोब्ला बिनि 1 थारमाने 1 नि 1 2 3 दंलाङो 1 नि 3 आव दं 3 आव मा दं
जे गभर्नरा पाब्लिक नटिफिकेशननि गेजेरजों मावनो हागोन मा मावनो हागोन बेयाव ABCD दं EF डाबल F माने सेथि फारिनि माने मा होनगोन बेखौ इंलिशाव बुंबाय पेराग्राफ 1 क्लज 3 सब क्लज डाबल F बेखौ गासिबो नायजों मा लिरदों बेखौ फरायनानै नाय नोङो बेवहाय बुंनाय दं पाब्लिक नटिफिकेशननि गेजेरजों गभर्नरा जायखिजाया अट'नमास काउन्सिलनि नामखौ सोलायनो हागोन कन्स्टिटिउसनावनो गभर्नरनो बेखिनिखौ होदों नालाय बेखौ आंखौ बुंबा BPFनि एगेन्स्टआव माबा बुंदों नामा आयेन आं दा MPआ बोरै थगायना बुंजानांगौ हाया MPआ जुदि नोङो कन्स्टिटिउसननि माबा प्रभिजनखौ मोनथिया होनद्रायोब्ला सोर फोथायनांगौ गतिके आं उपाय गैया खिन्थु आं बुंगोन बेखौ हायो आरो बे मथे गभर्नरा बेखौ नटिफिकेशन होदों आरो बे नाम सोलायनाय आन्थायाव संबिधानावनो थांनानै एमेन्डमेन्ट खालामनानै जा माबा पार्लियामेन्टआव बा मायावबानो जा आं सानो बेवहाय खुनु बर' रायजो राजाया बबे सिस्टेमजों सोलायो बेखौ लानानै तर्क बितर्क जानो दरखार गैया जिहेतु जोङो बयबो गनायनानै लाबाय जे BTAD आ BTR जानांसिगौ बा BTR जासिगोन सुक्ति मथे BTR-आ माजों जायो माजों खालामखो नोङो दा दाउखौ अनलाजों संखो थारुनजों संखो सबायजों संखो नों जे दाउखौ जाखायोब्ला सबायजों संनो नामा नेम मथे बेबायदि आलासि फैबा थारुनजोंसो संनांगौमोन मानो बेखौ हमलायबाय थानांगौ जाखो नोंथ' आफ्टारअल दाउखौ जायो BTR-खौथ' नों मानियो बयबो BTR-खौ मानियोब्ला गभर्नरा होनाय पार्लियामेन्टआव एमेन्डमेन्ट खालामनाय बेवहाय नांलायनायनि मा ओंथि दा आं दिनै सासे MP जानानै आं बोरैहाय बिनि बिरोधिता खामानि मावनो आरो जुदि बेखौ खालामनांगौआनो गैयाबा बिरोधिता खालामनांगौ गैयाबा आंनि राजनितिक जिबननिलाय मा ओंथि दं आं सासे MPआ सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनि जुदि कुइसन आंलाबोनो मोना दा मानो बे जाबाय BTR रेकर्डनि आं जुदि तामुलपुरनि केन्सार हस्पिटालनि सायाव जुदि आं कुइसन लाबोनो मोना आरो जुदि आं लाइजाम गांसे लिरनो मोना मानो जादिया दाबो होननानै जुदि नों बर' माने कालचार लेंगुवेजनि जिथु रिसार्च इनस्टिट्यूट बड'फानि नामै जि जागोन बेखौ माला जागोन होननानैबो जुदि आं सोंनो मोनाब्ला आरो बेवहाय जुदि आं माने मिनिस्ट्रिनि मानसिखौ लानानै फैनानै जुदि साइटखौ बेरायहोनो मोनाब्ला होमब्ला आंनि MP जानाय मा दं बेखिनि बाथ्राखौ आं MP हिसाबै आङो बुंनांगोन खिन्थु आंहा खुनु संघात गैया नाथाय आं होननाया जाहैबाय जे बेवहाय जुदि जोंनि पार्टिनि माखासे मानसिया बेखौनो जुदि आंखौ माबा मोनसे साननानै थाङोब्ला आंथ' बेखौ हमथानो हाया आरो जुदि गोरोन्थियाव फाबा थांदोंब्ला आं नुहुरखानायाव आं बेयाव माने बारजुमहैफानो गतिके डेफिनेटलि आङो सत्यखौ बुंगोन लामा हनै ससे थांनानै बेवहाय गरखाय दं आंथ' गरखाय दंखौ होनखागोन जे गरखायाव नोङो थांस'नो गभर्नमेन्टआ 4 मासल'सै बे 4 मासाव बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ गायसनथारनांगोन बिल पासल' नङा बिनि माबा मोनसे इस्टाब्लिशमेन्ट हेडक्वार्टारखौबाबो फाउन्डेसन खालामनानै मावग्रोनांगोन आं बेवहाय नांस्थाबगासिनो दं खारन जोङो जुदि BTC इलेक्सनाव बयबो जुदि बेस्थ' थानांगौब्ला दिसपुरनि खामानिखौ सोर मावगोन मोनसेया जाहैबाय BPF-जों BJP-जों जुदि गावनांगौबा एलायन्सआ होमब्लाथ' नोङो गभर्नमेन्टजों रायलायहैनायनि पजिसनानो गैला गतिके बे परिबेसनि सिगां आंनि थांखिया जाहैबाय बर' कसारि अट'नमास काउन्सिला जेरैखि जाया माने दाजानांगौ ओंखायनो बे जोंनि माने पार्टियाव हयथ' बिथांमोनहा माबा मोनसे साननानै लादों बाखिखौ आं ओरैनो माबागासिनो दं नायगासिनो दं गतिके बियो नुहैगोन मा जायो खिन्थु मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय बिथाङा मोनसे भिउ हरदों बर्थमानाव जितु कभिडनि माने अबस्था बेखौ लानानै बे माने मा होनो अक्ट'बर नभेम्बराव इलेक्सनखौ खालामथ'नो नाङा ओमफ्राय मोनसेया जाहैबाय बे कभिडनि गेजेरजों बिहारनि इलेक्सना माबायदि फाथिजायो बेखौ नायनानै बे मथे BTC-नि इलेक्सनखौ ओंखायनो डिसेम्बरसोआव खालामगोन होनना बुंबाय इन दि मेन टाइम इलेक्सन कमिसना आसामनि बाइ इलेक्सन मोननैखौ बिसोरो माने खालामहोआखिसै जे बे कभिडनि टाइमाव आसामाव इलेक्सन फाथिनो हानाय परिबेस गैया होननानै नेशनेल इलेक्सन कमिसना दा बेखौ माने बादा होबाय गतिके इलेक्सना नभेम्बर लास्टसिमाव खुनु जानो हानाय नङा गतिके डिसेम्बराव मा जायो बे बेलेग